लोगोफोर नोंथांमोनजों फिसा भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर नै आङो अमा बेदरजों बिथै संनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार बानायनोसैलाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर दिनै आंनि अमा बेदरजों बिथै संनाया माबायदि जायो नोंथांमोनहा माबायदि सङो आं मिन्थिया आरो आं बिदिनो संलाबायो आरोना लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर आंनि दिनैनि फिसा भिडिअ ब्लगखौ बारा गोलाव भिडिअ बानायलाया आरो आं लोगोफोर ओरैनो सर्टकाट बानायनोसै आरो मस्ला मस्लि संख्रि हालदै होनायखौथ' बयबो होखायोना लोगोफोर बेनिखायनो देखायलायला आं लोगोफोर नोंथांमोनजों सर्टकाट भिडिअ बानायनाय जाबाय आरो लोगोफोर नै लोगोफोर अमा बिथैया ओमफ्राय आं बेदरखौ मोजां एवनानै दै एसे होनानै गोदौ होबाय आरो ओमफ्राय आं दा अमा बिथैखौ लुनानै होबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आराम गोदौबाय थानोसै आरोना लोगोफोर नै एसे रानलायनानै मोनहांहां जानायावसो भिडिअ बानायलायबाय आरो आं लोगोफोर मोनसिगोनानो नै खांबानो जाबाय आरो लोगोफोर मोनबायानो आरोना लोगोफोर आंहानि दिनैनि अमा बेदरजों बिथै संनाया लोगोफोर माबायदि जाखो मिन्थिला आरो लोगोफोर नोंथांमोनहा माबायदि सङोबा आं बिदिनो सङो आरोना लोगोफोर जादोंना जायाखै मिन्थिया आरोना लोगोफोर